खुलुमबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि उन्दैफोरनो अननाय, देरसिनफोरनो खुलुमनाय सिबिनाय, लोगोफोरनो गाहाम हामलायनाय आङो बावहरग्रोदों। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो माखासे बैसागु फोरबो फालिनायनि बाथ्रा फोसावनो लादों। बे समाव आंजों बाहागो लानो हादों फैगौ 21 एप्रिल खालि बैसागनि 7 खालार ओइ दिनखालि जोङो सान्थिपुर बाजारनि हाथाइसालियाव जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ जोङो खुंनो नागिरदों लांदां बैसागु हाबाफारि लानानै। आरो बे हाबाफारिखौ खुंफुंनो होननानै दानानै होजानाय बानजाय आफादनि मानगोनां मासिगिरि बिथां रनेन बसुमतारी बिथां आंनि सेरावनो दङ। आरो बे बानजाय आफादनिनो लोगो आफादगिरि मानगोनां महन्त नार्जारी बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हाबावदों बे बानजाय आफादनिनो गाहाय लेंथुमगिरि बिथां मतीन्द्र मुसाहारि आरो आंनि दख'रा आफादनि आंनि प्रेसिडेन्ट लोगो भाइस प्रेसिडेन्ट बिथां बिशिसर बसुमतारी आरो बेयाव जोंनि गासै मावथिफोर बाहागो लानो हादों। दा गिबियाव दिनै जोङो फोरमायनो सानदों जे फैगौ 21 एप्रिल खालि बा बैसाग दाननि 7 खालार खालि जोंहा जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गिदिरथार फोरबो आंगो फोरबो रंजालि बैसागुखौ जोङो लांदां बैसागु हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जिथि दुवार दख'रानि सिङाव थानाय मोसाखावरि हान्जाफोरखौ जोङो बैसागु मोसानाय बादायहोलायनाय हाबाफारि जोङो लादों। आरो बे हाबाफारियाव गासै बादायारि नोंथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो हांख्राय हरदों। आरो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा आइ आफा हारिमुखौ मोजां मोनग्रा बयखौबो जाहाथे बे हाबाफारियाव लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो थुलुंगा होफैयो बिनि थाखाय गासै रायजो राजाफोरखौबो आङो हांख्राय हरदों बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय। जोंहा फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो बैसागु बोथोर फालिनायनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारि थागोन। लोगोसे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बे हाबाफारि थागोन। बिनि उनाव जोङो 11 रिंगानिफ्राय फुंबिलि 11 रिंगानिफ्राय जोङो बैसागु मोसानाय बादायनाय जोंनि दोरोङारि दामग्रा आरो बैसागु मेथाइ बे जायगायावनो खननाय जायगायाव दामनायजों जोङो बादायहोनो लादों। जिहेथु जोङो हारिनि गासै बेवहाय हारिमुखौ बेरखांहोनायनि सिन्थाधाराजों बे हाबाफारिखौ लादों। बेवहाय दामजुआबो जोंनि बर'नि जानांगोन, गाननाय जोमनाय जोंनि बर'नि जानांगोन, मेथाइनि जाथोआ माने बैसागुनि जानांगोन। बेबायदिनो जोङो माखासे रुल्स बानायनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनो नागिरदों। दा नंखायनो बादायारि बिथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदिनो थाग थियारि जानानै बादायनो फैयो बेखौ आङो खावलायहरबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे दैखांनो बयबो लैहोर आवगायबोगोन। जोंनि हारिमुखौ मुलुगाव सिनायथि होनो बयबो आवगायबोगोन। बिनि थाखाय आङो मिजिं थिनानै आं बयनिसिमबो खुलुमहरबाय आरो साबायखर बावहरबाय आरो हांख्राय हरबाय। गोजोन्थों। जोङो मोसानाय हांख्राय हरदों। मिथिनाय बायदिबा जोंनियाव 15निफ्राय 20सो हान्जाया बेयाव बाहागो लाफैगोन। दा 3 टिम जानानै दङ। जोङो बिदि जयनिं फिस बेबायदि लानाय जायाखै, नाथाय जों बान्था जों फोसावनानै दोनदों आरो माखासे रुल्स जों बानायनानै हरदों मोसाखावरि बिथांमोननो। जोंहा बेयाव सेथि बान्था मोनग्राफोरनो जोङो 15,000 बान्था जोङो बेयाव फोसावदों आरो नैथि बान्थानि थाखाय जों 10,000 बान्था जों फोसावनानै दङ आरो थामथि बान्थानि थाखाय 7,000 जोङो फोसावनानै दङ। लोगोसे जोंहा बैसागुआव मोनसे मोसानाय थाबावो, बे जाहैबाय देमसि मोसानाय। दा देमसि मोसानाया जुदि जोंनियाव बाहागो लाफैयोबा देमसि मोसानायनि थाखायबो जोङो आलादायै बान्था जोङो फोसावनायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों। आरो लोगोसे जोंनि मोसानायखौ बिजिरनो थाखाय जोंहा फैगोन बर'नि सावथुन मुलुगनिनो फावखुंग्रि जोंहा रिंकुमनि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु नेहाथारि बिजुलि बसुमतारी बिथाङाबो सासे मेथाइ खनगिरि बा देंखोगिरि, बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो बेबायदिनो जोंनि रोंगौसा माने गोनां बिथांमोना जोंनि बिजिरगिरि महरै बाहागो लाफैगोन। फैगौ जोंहा 21 एप्रिल एबा
बैसाग दाननि 7 खालार खालि जितिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा बाथि रंजालि फोरबो फालिथायनि जानाखि जोंहा सान्तिपुर दालाइसा आफादनि सिङाव थानाय सान्तिपुर बाजारनि नैबे गेवलां फोथाराव जानो थांगासिनो दङ। जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि जोंहा तेन्दुवार आन्चलिक दख'रा आफादा बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आरो आङो गिबियावनो आंखौ बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै सायख'नानै लानायनि थाखाय आङो गिबियाव साबायखर जासिबाय। आंजों लोगोसे दङ जोंहा दख'रा आफादनि आफादगिरि आरो साफ्रोम मावथि सोद्रोमा लोगो नोंथांमोन आरो आंजों लोगोसे हेफाजाब होनाय मानगोनां कनभेनर बिथां दङ। आङो गिबियावनो साफ्रोमनिसिमबो रंजालि बैसागुनि एबा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। जोङो फैगौ 11 थारिख एप्रिल बे खालाराव जानो गोनां जे रंजालि 21 खालाराव जानो गोनां बे रंजालि फोरबोखौ खोब मानि गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थागथियारि जानानै दङ। बिनि थाखायनो आङो बे ओनसोलनि जानानै साफ्रोम जोंनि बाहागो लागिरि आरो जोंनि ओनसोलनि मानगोनां मेलेमजिबि आरो फोरोंगिरि गावबुरा जोंहा मानगोनां बिथांमोन साफ्रोमखौबो आलासि हिसाबै लेंहरनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंहा सेन्ट्रेल एबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथाङा आलासि महरै नुजाफैगोन आरो जिल्ला आफादनि जोंनि फरायसा आफादनि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैगोन। खोब मानि मेहेरगोनां जागोन होननानै जोङो आसा खालामदों एबा मिजिं खालामदों। बेनिखायनो बेयाव जाथि बोरोन धोरोम आफाद गासैबो डिफारेन्स लायालासेनो आङो माने बानजाय आफादनि जानानै साफ्रोमखौबो जानो गोनां बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360